गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि केबि प्रडाक्शन चेनेलाव फिन बरायनाय जाबाय। दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टआव थानाय समबार बाजार जायो आरोना, बेयाव थांदों माने समबार बाजारखौ जानो थांदों आरोना। बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै बे भिडिअ'खौ बानायनाय जाबाय। मोनसे खोथा, आं भिडिअ इडिट खालामनाय समाव सानै मावजि दं आरो खाथियाव, बिसोर बिराद मिनिना होबाय थायो आं भिडिअ बानायबाथाय, बेखायनो एसे दावराव जानो हागौ दे। ओइनै दावरावथार बिराद। जोंनि समबार बाजारखौ नायलांबाय थादो ना मावजि। दे माबा मोनसे बुंनोबालाय नोङो दे। जेबो बुङा आङो, उन्दुनो ओंखारबाय। ओमफ्राय बे भिडिअखौ सानाव इडिट खालामदों ना हराव इडिट खालामदों बुंलाय, खिथालाय एसे। हरावबो सानावबो। बेलेग कालार दिबासुन आरो माइना बेलेग कालार बि aku Simona Romena. Udung zain apa bile? Udung zain itu ini apa? Oh, berat zakan sana. Kamu berai video. Istri sana kaya. Kusum bahaya gugur hang di mobile ni media le. Di wedding senang. Kak rezeki ni kabar? Seskor, kali dia harus berai tahu ni. Betul? Kaya masih kan ke? Ahi saya ni. Pilek ni. Kau kurta? Iya. Aru pilek ni. Pula. Pasport taka loba. Ki? Pasport taka. Aru pilek simple lah se. Kome tu ikla tu simple ya bo, simple. Aru pilek lagi sile simple. Bagus kisna. Apa? Dah. Mana sih untuk nunggu kisna? Ile simple ne. Lagu ni mana nak kan semua? Anu nomor ke? Oh, nomor ke? Kenal? Bisa. Gimana? Betul. 420 taka. Oh. Era. Ini dah pun sah. Itu rumah tu. Betul. Itu kimal? 420. Aru itu? Bisa pilih kayak tamkono mana? Itu lo. Kok mana? Kok kumai sendiri kumai saya handle. Ibile. Dia kan rasu. गस्लाफोरखौहाय नायखांनानै जोङो मैगं बाजार खालामहैनोसै नायलांबाय थादों। Hey yo, this is RV. Come on, let's start a party. Come on, let's celebrate this happy new year.
गोसोखौ रायनाय गैया मोसागोन दिनै जों गोलोमदैखौ लायनाय बाज्ल'गोन दिनै जों हाद्रिखौ फुंलायनाय सानसे थाल्ला मोसागोन जों हरसे थाल्ला रंजागोन ओइलाय मालाय मोनजाग्रोबायनानै मोनासो इगनर जादों बिसोरो ओमफ्राय जोंना चिकेन चावमिन बयलारजों आंथ' माने सानसेबो मोनजाफेराखैमोन बे इगनरखौहाय ओमफ्राय इसोरनिखौनो एसे जानानै नायबाय आरो बोरै बिनि टेस्टआ होननानै ओमफ्राय दा जानोसै आरो मालाबा थांबाथाय बिनि टेस्टखौ मोनजाबाय नालाय दिनै ओइलायथो केबि प्रडाक्सननि चिकेन चावमिनाबो सफैबाय जानोसै ओमफ्राय आंहाबो गोथावनो स' थेंक इउ सो माच गाइस बाय बाय